Ini logoper जोंहा दिनै पिकनिक जानो नागिरदों हो संख्रि दं लंपेन्ट गानदों औ बे आब'खौ लानोसै दे ओंखारदो बहा थांनो नागिरदों एसे बुंना होलाय दे बेरायनो पिकनिक जानो नागिरदों लोगोफोर जोंहा लाव बागानाव दिनैहाय बिब'मोनजों नायलांबाय थादो नोंथांमोना सफैबाय लोगोफोर नै माखासेया सफैयाखै जों जायगा नायफैग्रोबाय सफैबाय नारनांगौ नामानो गारि दावराव गारि नारनायनि लाव बागान लाइट जोंनायनि दावराव माबा बेवहाय बायना होलांनायनो मा मबाइल आइफन आयौ नंमारगौथ' नाय आइफन निउ डिजाइन आइफन ओरै गंसे फैबाय टट' गंसेयावनो 7 जन ओमफ्राय हरै फैगौ माखासे नै गंसेया फैगौ लर लानानै माखासे थाबायबोबाय ओंखारनानै गिनानै मोसाबोगौ हनै सिखिनि नांबोबाय हनै मोसागावरि सिख्लाबार हनै मिनासिगोन आङो बेलाय हनै सानै दं गारि सिङाव फैजेननायावनो मोसानाय सुरु दै खावफैदों नै जों लोगोफोर हा सरलपारा रायजो जानाय नो नै दै खावफैदों जों लोगोफोर नै दै थिंखिनि दै खावफैदों रावबो गैया दै खावफैदों जोङो दै सिखाव मालायनि थिंखिनि दैखौ खावदों खलानो हनै गोरान सोनानै दं दैयानो गैया नै बरिया दै खावना लांसिगोन मालाय सेखानै माबायदि मोनदों दै खावफैनानै मोजां मोनदों दाउसो लानानै जलाबासो थिंखिखौ थुख्रा गालांगोन रायोबा फिल्टार लाबो नायदों नै लोगोफोर फिल्टार लानानै मालाय डुप्लिकेट लानानै फट' खेबना फैलायदों नै सासे खेबग्रा डुप्लिकेट फिल्टार लानानै फैदों Anggi kasih ya, Upin. Anggi kasih ya. Haji menjawabnya. Jaga yang kamu datangkan kami ekses ke kamu. Makanan. Nah, jangan langsung berapa. Bibo. Janjar kita udah sampai ini. Ada baik haji muridnya. Gedau na rawa. Gedau. Wah, mới khát đúng mà cơ. 갑시 등등 나마. 다글리 크리스마스 보러디나오 마바 바라잖아. 오라바는 공 삼카. 아빠 송그라카이네 온 잡아이. 네, 나가.
Dah cukup yang je.
Tham gia bên này. Đây là chuyện nó không khó cho là phát lại tham gia này à. Sai cái nông sang bác vật này này. Ông già lấy bó mà lại bảo sảy này này. Hai. Một khai ra thì bên mình thành. Yang marah deh. Angga. Hai. Apa mau itu? Iya mau itu heke sama igong. Vitamin ya vitamin. Vitamin. Ini iya, si ini iya vitamin. Mama jadi. Mama jadi. Nama dong. Umay unai nih. Salak, rezol pipaten, Laila pamidru, labra, kopialu, engkap. Apa kadang? Kadang nama itu. Nah, jual cepat juga kini sudah. Itu meja dulu tak kayu. Ayo meja dulu yang depan. Sini berenggak. Meja jaga macam ni. Dah bunga ke? Kau